हेलो फ्रेंड नार्जारी यूट्यूब चैनलाव बरायहरनाय जालायबाय नोंथांमोनहा फ्रेंड नार्जारी चैनलखौ अननानै सापर्ट खालामदो। नोंथांमोननि सापर्ट मोनबासो चैनला देरगोन। अननानै सापर्ट खालामदो आंनि चैनलखौ। जों दिनै नैबे रड साफा खालामनो नागिरदों। लेथ्रा लेथ्रि जोबोद खालामोना मानसिफ्रा लेथ्रा लेथ्रि, बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो खालामबोगासिनो आरो जों खालामलांबाय थागोन। बिफांबो गायनो नागिरदों, जोङो सिगांनिफ्रायनो खालामबोगासिनो। दा दिनै खालामबावनो नागिरदों। नोंथांमोनहा बिदिब्ला नायलांदो। बे गावनि मन की बातआवहायबो बेखौहाय नामखौ लानाय जादों। दा बे जिनिसखौ नोंथांमोनहा मारै आरम्भ खालामजेनामोन, मारै बे सोमजिदों? जों बहुत गोबावनिफ्राय बे लामाजों मर्निं वाक खालामबाय थादों। माने क'क्राझार जिल्ला बे मोनसे फ्लाइअभारबो दङ। बे लामाया बहुत जों मर्निं वाक खालामबोबाय थानायाव बेहाय बे लामा बा जायगा ओरै साइड साइड बहुत लेथ्रा नुबाय। बिदिनो थाबायबाय, जोंबो थाबायनायाव उसुबिदा मोनबाय। ओमफ्राय मोननानै बिदिनो लासै लासै जों रायलायलायनानै मोनसे सैमाथिं ग्रुप दानानै जोङो बे एसे साफा खालामनांसिगोन, मानसिफ्रा एसे लेथ्रा खालामबाय बा पलिउसन गाज्रि जागोन बिदि बायदिसिना साननानै जोङो बेखौ रायलायलायनानै मोनसे ग्रुप दानानै जों बे साफाखौ खालामनाय जादों आरो। ओमफ्राय दा गासिबो जायगा बा लेथ्रा साइड साइड गाराबाथ' मोजां बयनिबो थाखाय। जों बेखौ खावलायो रायजोफोरनिसिम। दा बिदिनो बेरायनानै जानानै लोंनानै बिदि लेथ्रा खालामलाङो मानसिफ्रा, बेफोरबायदिखौ बुजिलायबानो जायो। साफा थायोबा मोजां आरो मर्निं वाक खालामनो थाखायबो जोबोद मोजां। हेल्थखौ मोजां लाखिनो थाखाय बेखौ बहुत गोनां बे जोंनि थाखाय। खिन्थु रायजोफ्रा बुजिलाया, बिदिनो लेथ्रा खालामो। जों दाख्लैबो जोङो मार्चनि 15-16 थारिखआव जों बहुत साफा खालामबाय। बाहाय जोंखौ ससियेल मिडियायाव माबानाय जायाखै। जों बहुत साफा खालामबाय, फ्लाइअभारखौ फुरा सिबजोबदों। बिदिनो खस्थ' खालामदों आरो जों। ओमफ्राय दा नैबे नेक्स्टआव दा खालामदों। ओमफ्राय दा बेहाय मोगा मोगि जानाय जाबाय। नोंसिनि जे खामानि मावनायखौ बेखौहाय मोजां मोनदों। गोसोआ माने उसा जाबावो, माने आग बारायबावनो सानो आरो। माने बेबायदिनो बयबो बेखौ नुनानै दागारथों आरो जोङो बेफोरबायदि लेथ्रा गय बायदिसिना सिगारेट बेफोरथ' देहानि बहुत हानिकारक नालाय, बेखौ मानसिफ्रा सोबो आरो सोबनानै माने लेथ्रा लेथ्रि गारो। सिगारेट माबा माबि बेफोरखौथ' लानाङा। दानि उन्दै गथ'फ्राथ' जिउ खांनायाव बहुत गोनां। दा बिसोर बे उन्दैफ्रा बेफोर इउस खालामनायाव बिराद बांसिन जालांबाय आरो बिदि गाज्रि बुस्थु सिगारेट बेफोरखौ। ओमफ्राय पेकेट लामा सामा गारो। जों बेफोर बुस्थुखौ लामायाव बांसिन नुयो। माने बे लेथ्रा बुस्थु पेकेट बे लेथ्रा बे सिगारेटनि माबाखौ लामा बहुत बांसिन नुयो जों। माने बेरायफैनोसै ओमफ्राय बेबायदि जों साफा खालामथ'यो आरो। जों फुरा साफा खालामजोबो, क्लिन खालामजोबो। जों बे गाज्रि बुस्थु बेखौ बांसिन नुयो जों लामायाव। दा जों बेखौनो खावलायो रायजोफोरखौ, जाहाथे बिदि खालामनाङा। गावजों लोगोसे थानाय जायगा एरिया गासैखौबो साफा लाखिनांगौ। जानाय लोंनाय मोजां थानांगौ। माने देहायानो सबसे गिदिरसिन धोन। देहा गैयाब्ला जेबो गैया जोंहा, बे आरो। বাগানশালী আপোনালোকে যে এটা সীমাটিং গ্ৰুপ যে আছে আপোনালোকে ইয়াতে মৰ্নিং ৱাক কৰে, আপোনালোকে তাৰপাছত আপোনালোকে চাফাই অভিযান কৰে, সেই কামটো প্ৰধানমন্ত্ৰী আপোনাৰ নিজৰ যে মন কী বাত ৰেডিঅ'ৰ এটা প্ৰগ্ৰাম আছে তাতে সেইটো নামটো লৈছে, আপোনালোকৰ সেইটো কেনেকুৱা অনুভৱ? এইটো মানে আমাৰ অনুভৱটো বহুত ভাল, যিহেতু আমি ইয়াতে মৰ্নিং ৱাক কৰোঁ, ডেইলি মৰ্নিং ৱাক কৰোঁ। আৰু আমাৰ যিমান ফ্ৰেণ্ড চাৰ্কেল আছে এইবিলাক মোৰ চব বন্ধু হয়, যিমান কেইজন আছে বাকী আৰু আমাৰ আৰু ৰিটায়াৰ্ড পাৰ্চন আমাৰ বাগানশালী কোকৰাঝাৰ, মানে গোটেই কোকৰাঝাৰৰ মানুহে ইয়াত খোজকাঢ়িব আহে। চ' এইটো লোৱাটো মানে বহুত ভাল হৈছে, যিহেতু আমি ইয়াতে নিজৰ হেল্থৰ কাৰণে, স্বাস্থ্যৰ কাৰণে আমি মানে ইয়াত আহোঁ, নিজক মানে ফিট ৰাখিবৰ কাৰণে। আমাৰ ফিজিকেল যিটো হেৰি হয় সেইটো আমি ফিট ৰাখিবৰ কাৰণে আহোঁ। তো ইয়াৰ যিমান চাৰিওফালৰ যিটো হেৰি আছে, এনভাইৰনমেণ্ট আছে, এইবিলাক সদায় চাফা হ'ব লাগে। তো এওঁলোকে যেনেকেই মানে এওঁলোকে প্ৰথমতে লৈছে যে ডিচিশ্যন আমি এনেকুৱা চাফা কৰিম, যিহেতু ইয়াত ইমান লেতেৰা হয়, আমি সদায় মৰ্নিং ৱাক ইয়াত আহোঁ। তো সেইটো ৰাখাটো আমাৰ কাৰণে ভাল হ'ব বুলি তেওঁলোকে মানে সেইটো কামটো আৰম্ভ কৰিলে। তাৰপিছত আমি চবেই এতিয়া সহযোগ কৰোঁ, আমি ডেইলি ইয়াক ৱৰ্ক কৰোঁ, আমি নিজকে সুস্থ পাওঁ। আৰু মই গোটেই মানে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী আৰু অসমকো মই সেইটোকে মানে আহ্বান কৰিব খোজোঁ যে আমি সদায় মানে স্বচ্ছ ভাৰত যিটো মানে আমাৰ এতিয়া মানে আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰীৰ কথাটো নক'লে নহ'ব আৰু ইয়াতে মোদী চাহাবৰ কথাটো কওঁ আৰু তেওঁৰ যিটো নীতি আছে সেইটো আমি ফ'ল' কৰিব লাগে আৰু আমি সুস্থ থাকিব লাগে। মোৰ এইখিনিয়ে মেছেজ। निउस चेनेलनि मानसि फैदोंमोन नालाय बेयावनो मेकअप थाबाय, सासे हिन्दी सासे एसामिस सासे बर' बुंहोबाय। आंखौबो बर' नांथारगौ होननानै जबरदस्ति बुंहोबाय। रोङाब्लाबो आङो बर'खौ मेनथार नांथारगौ होननानै आं बर' बुंनाय जाबाय।
सासेया दुर्गा मेम आयेन कानुनगिरि उकिल बिथांखौ नुबानो सिनायखाबाय बिथाङा एसामिस गोरोंखाय बेखौ आसामिसजों बुंहोबाय आरो सासेया हिन्दी बुंदोंमोन